बयखौबो हेपि निउ इयार होनदो गोदान बोसोरनि बयखौबो हेपि निउ इयार दे बयखौबो एसे हेपि निउ इयार होनदोब्रा दे बयखौबो खेनसे होनदो दे बयखौबो हेपि निउ इयार गोदान बोसोरनि हेल' लोगोफोर गुड मर्निं गोदान बोसोर इंराजि गोदान बोसोरनि साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बारहरनाय जाबाय नैबे भिडिअ'आनो आंनि फार्स्ट भिडिअ जागोन आरोना नैबे 2025 मायथाइनि इंराजि गोदान बोसोरनि आंनि फार्स्ट भिडिअ ओमफ्राय दा माने नै गोदान बोसोरनि माने फुङावहायनो दुगैस्रां लोबस्रां जोंना हम मिनिस्टारा गोथार बाथौ थानसालियाव न'नि गोथार बाथौ थानसालियाव आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबबाय आरोना नै गोदान बोसोरनि एसे साननाय हनायफ्रा जाफुंसारथोंसै बुहुद मिजिंजों आगान सुरनोसै एबार माने नैबे गोदान बोसोराव नै दायो माने गोदान बोसोरनि न'आवहाय फुङावहायनो आलारि बाथिखौ फोजोंग्रोना लाबाय आफा इसोर बोराइ बाथौनि सेरावहाय आर'ज गाबबाय आरोना लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन नैबे इंराजि गोदान बोसोर 2025 मायथाइया जोंनि थाखाय बयनिबो थाखाय जों बर'फोरनि थाखाय मोजां रादाब लाबोथों आरो हारियाव खौसेथि लाबोथों अनलायनाय लाबोथों साफ्रोमबो गावबा गावनि थांखियाव दावगानो हाथों बेखौनो इसोरनाव आर'ज गाबबाय दायो नै बाथौ सिबिसालियाव आलारि बाथिखौ लगायजोबखांबाय नैबे इंराजि गोदान बोसोर 2025 बेयावहाय आंनि मोनसे मिशन दं बे मिशनानो जाहैबाय आंनि न' बानायनाय आरोना लोगोफोर नैबेखौथ' थुब थाब जेने थेने बानायना दोनबाय बेराखौबो होनो हायाखै बेनिफ्राय नैबेफोर न'खौ सोलायजोबनांगौ आरोना न' बानायनाय ओमफ्राय नोङो बहा थांगोन होनदों दा अबे मन्दिराव टाउनाव ओमफ्राय जाय बिथांमोना माने चेनेलाव गोदान 2025 मायथाइयाव बरायबाय दै साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों आंनि चेनेलाव जाय बिथांमोना माने गोदान साफ्रोमखौबो बरायहरबाय दै बयनिसिमबो हेपि निउ इयार थ' लोगोफोर नै जोंना हम मिनिस्टारा ओमफ्राय दे बयखौबो हेपि निउ इयार होनदो गोदान बोसोरनि बयखौबो हेपि निउ इयार दे बयखौबो एसे हेपि निउ इयार होनदोब्रा दे बयखौबो खेनसे होनदो दे बयखौबो हेपि निउ इयार गोदान बोसोरनि खुलुमबाय खुलुमबाय साफ्रोमखौबो साननाय हनायफ्रा जाफुंदों बयनाबो जोंनाबो एसे एसे जाफुंदों जोंना नै हम मिनिस्टारा एकदम मन्दिराव थाङोनो टाउनावहाय थांनो हाखु दाखु जागासिनो दं नै सोर सोर थांगोन होनदों साबेसे थांगोन साब्रै माजों थांगोन टम टम मन्दिराव थांनो रेडि जागासिनो दं गोदान बोसोरनि गोदान मिजिंजों गोबां सिमां लानानै आगान सुरनोसैलै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आङो नैबे गोदान बोसोर 2025 ओमफ्राय आङो माने मोनसे गोदान इउटुब चेनेल खुलिनो सानदों लोगोफोर आसा खालामो नोंथांमोननि एसे सापर्ट मदद मोनगोन होननानै नोंथांमोननि सापर्ट मदद एसे मोनलांगोन होननानै बे चेनेलावबो आङो गाबोन समफोरनो माने चेनेलखौ खुलिनोसै ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौहाय होना होगोन लोगोफोर नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय दै लोगोफोर आङो माने गोदान मिजिंजों नैबे 2025 मायथाइनि गोदान मिजिंजों माने आङो गोदान मोनसे इउटुब चेनेल खुलिबावनो नागिरदों आङो ओमफ्राय नोंथांमोननि अननायखौ एसेब्लाबो मोनगोन होनना आसा खालामो ओमफ्राय दा माने न'आवहाय फुजा थुजा होखांजोब्बाय बिदिब्ला लोगोफोर थाबैनो गोदान ब्लग भिडिअ नेक्स्ट ब्लग भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोननि सिगाङाव आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मदद एसेब्लाबो मोनलांगोन होनना आसा खालामो बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर जय बर' हारिनि